हेल' लोगोफोर, नै मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोननि बिनाय बायदियै C-TET नि सायाव क्लास लाबोनो थिननायलाय लाबोदोंलाय। बियो पार्ट 2 पार्ट 1 खौ लाबोखांबाय सिगाङावनो साननैसो सिगाङाव। जायफ्रा नायाखै नायनो हानाय जागोन, बेखौ डिसक्रिप्सनावबो लिंक होनाय जादों, बेजों थांनानैबो नायनो हानाय जागोन। दा जोंना बड' पेपार 1 आरो पेपार 2 मोननैबोआव जोंना 50%आ पेसेज फरायनानै रायथाइ एबा खन्थाइ माबा मोनसे मोननै मोनथाम बिदि होनानै 5 मार्क्स मोनथामनि सायाव सोंनाय, बेयाव ग्रामार हाबफागोन। ग्रामारखौ कमप्लिट A-TET-निजोंनो एखेयानो गोरोबनाय जाजोबगोन, मानो होनबा ग्रामारा सोलाया। डिसक्रिप्सनाव लिंक दं प्लेलिस्टनि, बेजों थांनानै नायनो हागोन। बेनिफ्राय बाखि 50%आ पेडागजिनिफ्राय फैदों, लेंगुवेज लार्निंनि सायाव। दा बेखौ सिलेबास हिसाबै नोंथांमोना नायखाबाय जानांगौ गावबागावबो। दा बेयावहाय जोङो फार्स्टआव लेंगुवेज लार्निं एन्ड एक्विजिशन बेनि सायाव लाबोदोंमोन। दानिया लाबोदों बेहाय प्रिन्सिपल्स अफ लेंगुवेज टिचिं, राव फोरोंनायनि आखुथायफोर बुंनो हागोन बर' रावाव, एबा सोरबायाबो गुबुनबो बुंनो हागौ प्रिन्सिपल्सखौ। दा बेयाव राव फोरोंनायनि आखुथायफोर बर'जों जोङो ट्रान्सलेट खालामा लाबा गासैखौबो इंलिसजों बेसिक खिनिखौ जों मिथिना लानो हायोबा मोजां जागोन। बेनिफ्राय नायदो नोंथांमोनहा नाय, फार्स्टनिफ्राय नाय, मोनफा मोनफा आं खिन्थालांनो नागिरदों। बेखौ आङो मेनखौ बुंनानै होलांगोन, नोंथांमोना मानो होनबा नैबेखौ PDF-खौ मोनखागोन। नायदो दानिया बाहाय मा दङ, प्रिन्सिपल अफ लेंगुवेज टिचिं, बेयाव नाय, मेथडबो बुंनो हागौ प्रिन्सिपलखौ, मेथड। दा बेयावहाय नायदो, गोबां राव बिगियानगिरिफोरा राव फोरोंनायनि मेथड एबा प्रिन्सिपलफोरखौ गुबुन गुबुन बाहागोआव रानलांदों होनदों। बेनि हिसाबै नोंथांमोननो बाहाय खिन्थानो नागिरदों। फार्स्टनिफ्राय बाहाय दङ थिउरि अफ मटिभेशन एन्ड इन्टारेस्ट। बे थिउरि अफ मटिभेशन एन्ड इन्टारेस्ट, गोसो होनाय आरो थुलुंगाखांनाय। दा बिनि सायाव मोनसे थिउरि लाबोदों दङ होनदों। दा बेखौ नोंथांमोना नायदो। मटिभेशन इज एन इम्परटेन्ट फेक्टर इन लेंगुवेज लार्निं, पार्टिकुलारलि इन लार्निं ए सेकेन्ड लेंगुवेज। नैथि राव सोलोंनायाव जोबोद गोनांथार होनदों। दा बेनिफ्राय बेयाव मा मा लिरदों नोंथांमोनहा बेखौबो फरायनानै नायनो हागोन। गुबै बाथ्राया थिउरि अफ मटिभेशन एन्ड इन्टारेस्ट, बे मोनसे। बेनिफ्राय नायदो सेकेन्डआव दङ जोंना थिउरि अफ इमिटेशन, थिउरि अफ इमिटेशन। दा बेखौबो नोंथांमोना मोनगोन। बेनिफ्राय थार्डआव दङ थिउरि अफ हेबिट फर्मेशन। दा बे थिउरि अफ हेबिट फर्मेशन। बेनिफ्राय दङ थिउरि अफ एक्सारसाइज, थिउरि अफ एक्सारसाइज। फर्डआ प्रेक्टिस एन्ड ड्रिलबो बुङो बेखौ। बेनिफ्राय नायदो 5 नाम्बार थिउरि अफ इन्डिभिजुवेल डिफारेन्सेस होनदों बेखौ। गुबुन गुबुनजों मानसिफोरा साफा साफा डिफारेन्ट थायो। एभ्रि चाइल्ड इज इउनिक होनदों नालाय, बेखायनो साफ्रोमबो गथ'साफ्रानो आलादा, डिफारेन्ट, गुबुन गुबुन। बेनिफ्राय गुबुन सासेजों गोरोबलाया। दा बेनि मेथड दङ होनदों, ओंखायनो थिउरि अफ इन्डिभिजुवेल मेथड। दा बे सोंनो हागौ गाहायनि बबे मानसिया सासे गथ'नि इन्डिभिजुवेल डिफारेन्सखौ बबे थिउरिया दिन्थियो होननानै, अब्ला थिउरि अफ इन्डिभिजुवेल बे जागोन, एबा डिफारेन्सेस। दा बेफोरबायदि फैनो हागौ। दा 6 नाम्बाराव दङ थिउरि अफ इउजिं मादार टां, बिमा रावखौ बाहायनानै फोरोंथाइ होनाय मोनसे थिउरि। दा बे होनदों। 7 नाम्बाराव थिउरि अफ अरेल एप्रच, खुगाजों रायज्लायनानै फोरमायनाय एप्रच एबा बिखान्थि। बेनिफ्राय दङ 8 नाम्बाराव थिउरि अफ रेशिय' एन्ड सिरिज, रेशिय' आरो सिरिजनि गेजेरजों फोरोंनायनि मोनसे खान्थि। बेनिफ्राय दङ 9 नाम्बार थिउरि अफ चाइल्ड सेन्टार, गथ' मिरु खान्थिनि सायाव सोनारनानै थिउरि एबा फोरोंनायनि आदब, बे मोनसे थानो हागौ होनदों। 9 नाम्बार, 9था। होमबा जोङो मा मोनखो, प्रिन्सिपल्स अफ लेंगुवेज टिचिंआ गासै बेसेबांनो 9था मोनबाय जोङो बेसिकखिनिखौ। दा बे 9थाखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना। आरो बेनिफ्राय फारि फारियै मोनफा मोनफा फरायनानै सिङाव मा दङ बेखौबो एसे गोसोआव लालांदो। खेबसेनो इसेबां बुरजाखौ मोनफा मोनफा फरायनानै गोबाव खोन्थालाङोबा गोबाव जागोन, बेखौ बयबो मिथिगौ। दानिया नायदो, बेनिफ्राय बेजों लोगोसे आरो जोङो मिथिबावनांगौ दङ जोंहा मा होनबा, नैबे दङ स्टेप अर मेकानिजम, स्टेप अर मेकानिजम अफ लेंगुवेज टिचिं, राव फोरोंनायनि थाखो एबा खोलोबफोर, बेबायदि बुंनो हागौ। राव फोरोंनायनि थाखो एबा खोलोबफोर, माबेनिफ्राय माब्रै लांनांगौ होनदों, बेबो जोबोद इम्परटेन्ट। थांनाय बाराव A-TET-आवबो जिथु फैदोंमोन, नोंथांमोना नुदों जानांगौ। नन टु आननोन, फार्स्टआव मा जागोननो, मिथिनायनिफ्राय मिथियैसिम बारस्लायलांनानै मोनसे खान्थि दं एबा मोनसे खोलोब दं होनदों। नन टु
unknown मिथिनायनिफ्राय मिथिनाय simple to complex number 2आ गोरलैनिफ्राय गोब्राबसिम लांनांगोन बेनिफ्राय दङ नाम्बार 3 नायदो concreteनिफ्राय abstractसिम लांनांगोन concreteनिफ्राय abstract concrete thinking बेनिफ्राय बिसिम थांनांगोन बेनिफ्राय concrete to abstract बेखौ लादो बेनिफ्राय नायदो 4 नाम्बाराव analysis to synthesis बेखिनिसिम बे मोनसे 4 नाम्बार 5 नाम्बाराव दङ induction to deduction बेनिफ्राय 6 नाम्बाराव psychological to logical 6 नाम्बार स्टेपफोरा लैंग्वेज टिचिंनि स्टेपफोर एबा मेकानिज्म एबा मेक्सिमबो बुंबाय नोंथांमोना नाय 7 नाम्बार relate from to meaning and contextualis बेखौ नायदो बेखिनि 7टा मा दङ स्टेप अफ लैंग्वेज टिचिं दङ बेखौ गोसोआव लादोलाय बेखौबो नोंथांमोना फरायनानै इन्टारनेटाव नागिर सार्च खालाम बेखौबो मोनगोन नोंथांमोना मानो होनबा बेनिफ्राय नागिर नोंथांमोननो होनाय नाजानाय जादों बबेया गोनांथार एबा थिउरि हिसाबै जोंनो मा माखौ नांगौ दा बेनिफ्राय नायदो सिगांनि फैनाय सोंथिफोर दङ बेखौबो नोंथांमोना नायदो माखासे बिदोंमोन गासिबो फैनायफोरखौ इयारनिखौ बुथुमनानै होदो होननानै दा बे बाराव बिथांनिसिम बुंहरनो नागिरदों जे C-TETनि वेबसाइट अफिसियेल दंखायो बेवहाय मोनफ्रोमबो सिगांनि बोसोराव फैनाय प्रिभियास इयारनि कुइसनखौ मोनखायो डाउनलड खालामजोबनो हायो बबे मान्थनिखौ नांगौ एबा बबे इयारनिखौ नांगौ नोंथांमोना नागिरनानै लानो हाजोबगोन गासैबो बबे पेपारखौ नांगौ C-TETनि वेबसाइटआव बेखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनगोन आङो बेजों थांनानै नायनानै डाउनलड खालामनानै ला आरो कारेक्सन खालाम नायगिरबानो जाबाय आरो बेनिफ्राय जायफ्रा नैबेखौ नायगोन नोंथांमोना बेखौबो नायफानो हानाय जागोन एन्सारा होखानाय दंखायो मोनफा मोनफा गासिखौबो बेखौ PDFआव नायनानै लादो दा बेफोर गासिबो लैंग्वेज टिचिंनि सायाव फैनाय माखासे सोंनायफोरमोन आरो बेबायदिनो गोबां फैबावो एबा फैखांबाय बेखौ नोंथांमोना आं खनसे बुंबावबाय गावबा गावनि एबा C-TETनि वेबसाइटआव थांनानै डाउनलड खालामनानै लानो हागोन सिगांनि बोसोरनि कुइसनफोरखौ बेनिफ्राय गासैखौबो गावबा गाव स्टाडि खालामनो हानाय जागोन आरोखि नाथाय आं नेक्स्टआव क्लास होलांनो नाजाबाबो बेनो थिउरिखौसो होलांनो नाजानाय जागोन बांसिन थिउरिखौल' जोङो गोसोआव लालांनांगोन ओंखायनो दा बेखिनि गुबुन आयदाफोरखौबो लासैनो लाबोनो नाजागोन गोजोन्थों